बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलनिफ्राय आं गासै बर' रायजो राजा नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर जासिबाय। आं दिनै नोंथांमोननो मेट्रिकनि रिजाल्टखौ माब्ला होगोन आरो मा वेबसाइटआव न'आव थानानै गावनि मबाइलनिफ्राय नायनो हागोन बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायगोन। 15 मे 2019 मायथाइखालि फुंनि 9 बाजियाव मेट्रिकनि रिजाल्टखौ सेबाया फोसावसिगोन। बेखौ बिथांमोना फोसावबाय। फुंनि 9 बाजियावनो नोंथांमोना न'आव थानानै अनलाइन मबाइलनिफ्राय नायनो हागोन। सेबाया मोनबा वेबसाइटआव रिजाल्टखौ नायनो हानायनि थाखाय मोनसे बेबस्था खालामनानै होनाय जादों आरो बे वेबसाइटखौ आं दिनै नोंथांमोननो बुंनानै होगोन। नोंथांमोना बे वेबसाइटआव थांनानै रिजाल्टखौ नायनो हागोन। वेबसाइटआ जाबाय www.assam.indiaresults.com www.examresults.net बे मोननैखौ आं नोंथांमोननो बुंनानै होबाय। बाखिजा मोनथाम वेबसाइट दङ, बे वेबसाइटखौ आङो सिङाव लिरनानै होगोन। नोंथांमोना मोजाङै स्पेलिंखौ नायनानै लाबानो जाबाय, बानानखौ नायनानै जाबाय आरो नायनो हागोन। 11 बाजिनि उनाव मार्कशिटफोरा फरायसालियाव फैगोन, नाथाय 11 बाजिनि सिगां बे मार्कशिटफोरखौ रावबो फोरोंगिरिफोरा बेखेवनानै नायनो मोननाय नङा। मोनसे रुल दङ, बेनिखायनो नोंथांमोना फुंनि 9 बाजियाव जा मेट्रिकनि रिजाल्ट होगोन, आंनि जा नोंथांमोननो फोरमायनानै होबाय जा वेबसाइट, बे वेबसाइटआव गावनि मबाइलाव थानानैनो फुंनि 9 बाजिनि उनाव रिजाल्टखौ नायनानै हागोन आरो नोंथांमोना गावनि मार्कशिटखौ फरायसालियाव 11 बाजिनि उनावसो मोनगोन। मानो होनबा मोनसे रुल दङ, 11 बाजिनि सिगां रावबो फोरोंगिरिया बे जा मार्कशिट, बे मार्कशिटखौ बेखेवनानै नायनो हानाय नङा। जायफोर फरायसाफोरा पास जागोन, आं बिथांमोनखौ गुरै खावलायो, सेंग्रा बा सिख्ला जायानो जा, नोंथांमोना पास जानायनि थाखाय इन्जय खालामनानै जाहाथे इन्जय खालामनानै बांद्राय मायबा मायबि खालामा, लोंलु लोंला खालामनानै बाइकफोरखौ जानला मोनला सालायनानै जाहाथे एक्सिडेन्ट खालामनानै लाया। बेफोरबायदि गोबां थांनाय बोसोरफोराव जोङो नुनो मोन्दों। पास जानायनि उनाव इन्जयफुल गोसोखौ रंजानो थाखाय गोबां बायदिसिना रोखोमनि पार्टि खालामनायनि उनाव सोरबा फरायसानि जिउ जोबनाय जों खोनानो मोन्दों। आरो जायफोर फरायसाफोरा पास जानाय नङा, जायफोर फरायसाफोरा फेल गोलैयो, बिथांमोना जाहाथे गोसोखौ हमथानानै फिन मोजाङै नेक्स्ट इयारफोराव मोजाङै एग्जामखौ होफिनो, जेबो जाहाथे अघटन खालामनानै लाया। बोसोरफ्रोमबो जों बेफोरबायदि खोनानो मोनो, नुनो मोनो जे फेल गोलैनायनि उनाव गावनि जिउखौ फोजोबना लानाय नङाब्ला गाज्रि लामाजों आगान लानाय। बेनिखायनो आं गुरै खावलायो बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलनिफ्राय, जायफोर पास जागोन गोसो हमथानानै मोजां कलेजाव नायनानै फराय, आरो जायफोर फेल गोलैगोन जाहाथे बिसोरबो गोसो हमथानानै आरोबाव फिन जेन मोनसे मोजां टारगेट लानानै मोजाङै एग्जामखौ होफिनो। नोंथांमोननि सिगाङाव आं बेखिनिखौ बुंनानै दिनै भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय।